खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव दङ आं चिरां जिल्लानि ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेलाव लोगोसे दिनै 90 सान बे 90 सानावनो दिनै आं मोनसे जोबोर स्पेशियल एनाउन्समेन्ट नोंथांमोननो होनो नागिरदों बेनो जाहैबाय डक्टर आलफ्रेड बसुमतारीनि जा 1 लाख साबस्क्राइबार जानायाव सिलभार प्ले बटन मोननो हादों बिथाङा दिनै जों जयै लोगो नांनानै बे सिलभार प्ले बटनखौ ओपन खालामगोन लोगोसे नैबे स्पेशियल डे 90 सानाव दैजिं फेस्टिभेलाव स नोंथांमोननो दिन्थिनि नैबे बक्सआवनो दङ आलफ्रेड बसुमतारी सारनि सिलभार प्ले बटना बिथाङा 1 लाख साबस्क्राइबार जाखांनायनि उनाव इउट्यूब टीमनिफ्राय बे अनारखौ मोनदों स नोंथांमोनखौबो आं रिक्वेस्ट खालामगोन महिलारी वाइड एंगल चेनेलखौ थाबैनो अनसायनानै 1 लाख साबस्क्राइबारखौ गेन खालामनानै बे सिलभार प्ले बटनखौ मोनहोगोन स नोंथांमोनखौ साबायखर बावहरो बेबायदिनो आंखौ अनसायलांबाय थानायनि थाखाय लोगोसे इयुनावबो नोंथांमोना अनसायलांबाय था स नैबे 1 लाख साबस्क्राइबार जानायनि उनाव बे सिलभार प्ले बटनखौ बर' हारिनि मादावनो बर' इउट्यूबारफोरनि मादावनो गिबिसिन मोननो हानाय डक्टर आलफ्रेड बसुमतारी स नोंथांमोना नायलांबाय था दिनै नुनो मोनगोन बे सिलभार प्ले बटनखौ माबादि मोनो माबायदि नुयो बेनि गासै डिटेल्सखौ लोगोसे आं स एक्साइटमेन्ट मानो होनब्ला बेखौ आं दिनै दांनो मोनगोन दान्दिसे समनि उनाव नोंथांमोनाबो बे एन्जयमेन्ट मोमेन्टआव बाहागो लाफानो हागोन स नोंथांमोना नायलांबाय था हाय हैप्पी न्यू ईयर you know her Jumuna Boro bronze medalist in IWA Women World Boxing Championship 2019 to unbox this please Jumuna Boro खेवदो बेखौ ओरै हादो Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. And again we have with me again some YouTubers Mohilari Wide Angle and Derhasar Borosa they also joined on this special episode unboxing of silver play button. Thank you so much for joining. And I मोनबाय महिलारी वाइड एंगल चेनेलनि जोहै डक्टर आलफ्रेड बसुमतारीनि 1 लाख साबस्क्राइबार जानायाव बिथाङा जा इउट्यूबार टीमनिफ्राय जा ग्रेट एचिभमेन्ट मोनदों बेनो जाहैबाय सिलभार प्ले बटन बेखौ बावैसो सिगाङाव बिथाङा बेखेवबाय लोगोसे बेखौ बेखेवदों जोंनिनो बर' हारिनि इन्टारनेशनेल बक्सार बिथां जमुना बर'आ बिथाङा दिनै बिथांनि आखाइजों बेखौ बेखेवना होबाय दैजिं फेस्टिभेलनि 90 सानाव लोगोसे नोंथांमोननो दिन्थिदों बेवहाय नै लिरनाय दं प्रेजेन्टेड टु आलफ्रेड बसुमतारी फर पासिं 1 लाख साबस्क्राइबार स बेयो जाहैबाय 1 लाख साबस्क्राइबार खालामब्लाथाय बा जायोब्लाथाय बेखौ इउट्यूब टीमनिफ्राय हरनाय जायो लोगोसे बेखौ मोननो थाखाय गोबां साबस्क्राइबारनि सापर्टनि गोनांथि दङ स नोंथांमोनाबो बेबायदि सापर्ट खालामलांबाय था जों थाबैनो जाहाथे महिलारी वाइड एंगल फेमिलिया बेखौ मोनफुंनो हायो लोगोसे बेयो जोंनि बर' हारिनि मादावनो इउट्यूबारनि फोथाराव मोनसे ग्रेट एचिभमेन्ट जोबोर देरहासानाय मानो होनब्ला जोंनि बर' हारिनि सुबुङाबो जे बेखौ मोननो हादों स थाबैनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बर' रावनि जा इउट्यूबारफोर बिथांमोनखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालाम जाहाथे बिथांमोना बेखौ मोननो हायो लोगोसे दिनै बे स्पेशियल डेयाव आंजों लोगोआव दङमोन डक्टर आलफ्रेड बसुमतारीजों लोगोसे जमुना बर' आरो लोगोसे जोंनिनो बर' इउट्यूबार बिथां राकेश रामसियारी बर'सा देरहासार इउट्यूब चेनेलनि जानानै जों ज' दङमोन लोगोसे जमुना बर' बिथांनि गासै टीमा बे स्पेशियल मोमेन्टखौ बेखेवना होबाय स नोंथांमोना नुनो मोनदों बेनो स बियो बर' हारिनि फार्स्ट आलफ्रेड बसुमतारी बिथाङा मोननो हादों बेखौ स नोंथांमोना मिथिनो हाबाय बर'नि मादावबो गिबिसिन
जा सिलभार प्ले बटन एचिभमेन्ट खालामनो हानाय बिथाङानो जाहैबाय डक्टर आलफ्रेड बसुमतारी लोगोसे बिथांनि इउटुब चेनेलनि मुङा आलफ्रेड बसुमतारी स' बे भिडिअनि सिङाव आं बिथांनि चेनेलनि लिंकखौ होनो हागोन नोंथांमोना बिथांखौ सापर्ट खालाम लोगोसे थाबैनो बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाबो बेखौ मोनफुंनो हागोननि आसाथिजों नोंथांमोनखौ जेसेबां हायो भिडिअखौ लाइक खालामनो शेयार खालामनो लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनो थाबाय स' दिनैनि बे 90 स्पेशियेल डेआव नोंथांमोना नुनो हाबाय बे सिलभार प्ले बटनखौ थारैनो आं दांनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों नोंथांमोना कनफिउज जानो हागौ बेयो सिलभारजों बानायनाय नङा बाट सिलभार प्ले बटन बे गासै डिजाइना सिलभारनि डिजाइनजों खालामनाय नाथाय बेयो अरिजिनेल सिलभार नङा नैबे प्ले बटन खिनि आरो बेनि गासै दा इन्टारफेस बेयो जाहैबाय सिलभार स' बेयो 1 लाख साबस्क्राइबार जायोब्लानो बेखौ मोननो हायो नाथाय मोनसे क्राइटेरिया दङ बेनो जाहैबाय बिथांमोननि जा 1 लाख साबस्क्राइबार जानायनि उनाव गासै साबस्क्राइबार बा गासै चेनेलखौ आन्डार रिभिउ दोनो बेनि उनाव मोजाङै नायफिनो बेनि उनावसो बेखौ हरनाय जायो स' बेयो जोंनि बर' हारिनि मादाव गिबिसिन सिलभार प्ले बटन जायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों थारैनो आं बेखौ दांनो मोन्दों लोगोसे वेटिं खालामबाय दङ 2020 मायथाइनि डिसेम्बरसिम आंबो 1 लाख साबस्क्राइबारखौ कमप्लिट बानायनायनि मोनसे टारगेटजों सान हर खामानि मावबोदों स' नोंथांमोना प्लिज सापर्ट खालाम लोगोसे नैबे सिलभार प्ले बटन अपेनिं खालामनाय जा ब्लग भिडिअ बेखौ नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे जों बर' हारिनि मादावबो मिथिनो हायो बे सिलभार प्ले बटनखौ मोननो हादों लोगोसे जोंनि निउ कामार गोदानै फैबाय थानाय बर' इउटुबार बिथांमोनाबो जाहाथे गोहो बोलो मोनो स' दिनैनि ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनबाय सिलभार प्ले बटन आनबक्सिंजों लोगोसे नैबे थार बर'नि सिलभार प्ले बटन मोननो हानाय आलफ्रेड बसुमतारीनि नैबे सिलभार प्ले बटनखौ लोगोसे नैबेयाव बिथांमोना मोनसे लेटार हरफादों आलफ्रेड बसुमतारी बिथांनो लोगोसे CEO इउटुबार बिथाङा बेवहाय बिथांनि सिगनेचार होनानै बेखौ पाठायदों स' नैबे लेटार स' बेबायदि नोंथांमोना नुनो हाबाय बे सिलभार प्ले बटनखौ लोगोसे नैबे बायदि बक्सआवनो बे सिलभार प्ले बटना फैयो बियो करियारजों फैगोन इन्टारनेसनेलि स' नोंथांमोनाबो बेखौ थाबैनो नोंथांमोननि इउटुब चेनेलफ्रा मोननो हाथों आरो नोंथांमोना जुदि बे सिलभार प्ले बटनखौ टाच खालामनानै दांनानै नायनो गोसो दङब्ला दिनै सानसे सारा दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांजों बे ग्रेट अनारखौ दांनो थाखाय स' दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोना नुनो हाबाय बे सिलभार प्ले बटनखौ थ' नोंथांमोनखौ जोबथारनायाव मोनसे खावलायगोन जाहाथे नोंथांमोना महिलारि वाइड एंगल चेनेलखौ थाबैनो बेबायदि ग्रेट अनारजों मोनफुंहोनो हाथों बेखौ आसा थिनानै दिनैनि बे सिलभार प्ले बटन आनबक्सिं खालामनाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बे बर' हारिनि इउटुबारनि फोथाराव बे मोनसे मिथिसार जायो स' गोजोन्थों थेंक इउ बाय बाय सी